गिबि गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनि साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो सिंनिफ्राय हाजासे साबायखर बावनाय थाहैबाय। लोगोसे गोदान बोसोरनि बयनिसिमबो हामलायथि बावहरग्रोबाय आं। जे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जथुमथाय फैगौ 12, 13 आरो 14 जानुवारि 2024 मायथाइनिफ्राय बे जलाइस्रि हाई स्कुलनि गेलेग्रा फोथाराव जागोन। दा जोङो बेनिनो आरसिनि जानानै जोङो बेनि जेनाखि मावनो गोनां एबा बेजों लोब्बा लाखिनानै जे जिनिसफोरखौ नांगौ जों बिनि हाबाफारिखौ लासै लासैनो मावगासिनो दङ। मिजिं खालामो जोङो 12 जानुवारि फैनायनि सिगांनो जों बे हाबाफारिखौ मावखांजोबनो हागोन होननानै जोङो आसा खालामो। दा बेजोंनो जोङो बेखौनो एड खालामबावनो सानो जे जोंनि जेनाखि हाबाफारि 12, 13 आरो 14 बे हाबाफारियाव जाहाथे ओनसोलनि एबा बर' हारिनि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनहा जाहाथे जोंखौ मदद खालामो, जों बेखौनो रायजो राजा बिथांमोनाव जों खावलायो। गाहाय आलासि हिसाबै बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा बाहागो लाफैगोन। बेजों लोगोसे जोंहा दा बिटिआर खुंथायनि जेनाखि CM मानगोनां प्रमद बर' बिथांमोनाबो बाहागो लाफैगोन आरो आसाम केबिनेट मिनिस्टार हिसाबै मावगासिनो थानाय UG ब्रह्म बिथाङाबो बेवहाय बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे गोबांथार EM आरो गोबां माने एबसुनि मावथि बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडिय'लजि टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।